खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय हरखाबनो दोंसे दैमाया गोजा बोहैबोदों। हरखाबनो मोनसे दैमानि दैखौ गोजा बोहैबोनाय नुनो मोन्दों। बेखौ नुनानै बयनिबो गोसोआ सोमोनांदों। गोजा गाबजों बोहैबोनाय मोनसे दैमानि नुथाय भिडिअ भाइराल जादों। बे जाथाया रुसनि इस्किटिमका दैमायाव जादों। सरासनस्रा थानाय दैमानि दैया हरखाबनो गोजा बोहैबोयो। डेली मेलाव फोसावजानाय बादिब्ला दैमानि दैया माबा मोनसे रासायनिक मुलि गोरोबलायनायनि थाखायनो बेबादि दैमानि दैया हरखाब गोजा जादों। बे समाव माखासे रोंगौसाफोरा बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय नाजाबाय थादों। हादरनि डिप्युटी गभर्नर एन्ड्रिउ पान'वा फोरमायनाय बादिब्ला नोगोरनि माखासे नालानिफ्रायनो रासायनिक मुलि नांदेरनानै बेफोरबादि जादों। नैथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों एमपि बिश्वजित दैमारिया बिपिएफ नभेम्बरनि जोबनाय फारसे हाबगोन। बिटिसि बिसायख'थिनि फारसे नोजोर होनानै मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रोङै बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेलफोराव बाहागो लागासिनो दं। मैया उदालगुरिनि हरिसिङायाव खुंनाय मोनसे बिसायख'थियारि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुङो दि राज्य सभानि एमपि एबा बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि बिश्वजित दैमारिजों लोगोसे बिपिएफनि एमएलए इमानुएल मुसाहारिया बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो बिजेपिआव जइन जाफैगोन। बिथांमोननि गोसो साननाया बिजेपिनि जाखाबाय। इसिङारि सोलोंनि खौरां बादिब्ला खालि बिश्वजित आरो इमानुएलल' नङा, मन्थ्रि रिहन दैमारियाबो बिजेपिआव हाबगोन। थामथियाव दङ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखा नंखाय खौरां फोसावनायनि एफआइआर। थांनाय 7 नभेम्बराव आसामनि गोहोगोरा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक पेजआव मोनसे खौरां फोसावनाय नुनो मोननाय जादोंमोन। सिलचर बिरखां गाथोनाव एडिएफनि गाहाय बदरुद्दीन आजमलआ सहैनाय समाव बिथांनि मददगिरिफोरा पाकिस्तान जिन्दाबाद होननानै जै होदोंमोन होनना मोनसे खौरां मन्थ्रि बिथाङा गावनि फेसबुक पेजआव फोसावदोंमोन। नाथाय बे खौरांखौ फेसबुकआ गावनि फारसेनिफ्राय फेक्ट चेक खालामना नंखाय होनना 8 नभेम्बराव फोसावो। बेनि उनावनो रायजो नाङैनो सावरायलायनाया गोख्रों जायो आरो गोबाङानो मन्थ्रि बिथाङा मोननै धोरोमारि सुबुंफोरनि गेजेराव दाङाबाजि सोमजिहोनो नाजादों होनना सोंखारियो। मैया आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिआ भांगाघर पुलिस थानायाव मन्थ्रि बिथांनि बेरेखा नंखाय खौरां फोसावदों होनना केस होदों। ब्रैथियाव दङ फरायसाफोरनि अनसुंथाइ रांखौ जाख्ल'नानै सा 6 फोरोंगिरिफोरा जानांदों पुलिसनि आलासि। लुबैसोला फोरोंगिरिनि लाथाव जायै मोनसे खामानि। माइनरिटि फरायसानि थाखाय होनाय सरकारि अनसुंथाइखौ जाख्ल'नायनि सायाव सिआइडिआ नायबिजिरनायनि उनाव सा 6 फोरोंगिरिफोरा दायाव गोग्लैदों। सिआइडिफोरा नायबिजिरनायनि गेजेरजों गवालपारा जिल्लानि सा 6 फोरोंगिरिफोरखौ हमनाय जादों। लुबैसोला दायनिगिरि फोरोंगिरिफोरा फारियै सलिमन आली, शब्बिर आहमेद, पुलबेर आली, नाजरुल, साजिदा खातुन आरो हाजिबा खातुन। हमजानाय सा 6 फोरोंगिरिफोरखौ गवालपारा सदर पुलिस थानायाव सिआइडिनिफ्राय जेरा खालामबाय थानाय जादों। मख'नो गोनांदि दासिम रायजोआव गासै गं 46 फरायसालिफोराव माइनरिटि फरायसाफोरनि अनसुंथाइनि मुङाव कोटि कोटि रां जाख्ल'नायनि फोरमानफोरा सोराङाव फैदों। बाथियाव दङ मिज'रामनि उनाव बे खेबाव आसामनि हायाव नागा दुथांफोरनि गुलि गावनाय। मिज'रामनि उनाव दानिया आसामनि हायाव हाबनानै मरियनीनि नागा जांखायाव नागा दुथांफोरनि गुलि गावनाय। नागा दुथांफोरनि गुलि गावनायखौ दिथा खालामनानै गिथाव थासारि सोमजिदों मरियनीआव। नागा दुथांफोराव हराव मरियनीनि सिमनायाव नागा जानख'ना जननि सायाव लुनाय पाकानि दालां बारना फैनानै आसामनि नागा जांखा साहा बागानाव हाबना बागाननि लाइन फारसे गुलि गावो। मख'नो गोनांदि मरियनीनि पुलिसा जाथाय जानाय जायगायाव सहैब्लाबो फिन थांफिनो आरो दासान्दि नागा पुलिसनि मोनसे हानजाया मरियनी डेट्सभिली हाग्रा ओनसोलनि गेजेरनि जानखोना दालां खाथियाव थांनानै नायबिजिरगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।